सावफ्रामना दोननाय फान्थावनि बायदि महर नोंनि लागोन नोंखौ फैयाबो लागोन फै नों आंनि खाथियाव दाउलाफोरखौ खासि खालामनाय बायदि खासि खालामनानै होगोन आं मा सानदों नोंलाय गावखौ मा सानदों हो नोंनि उनथिंजाय सासे गसंब्ला आंनि उनथिं 10-12 जन गसंगोन मिथिबाय एदावना दालाखा दाउ बिमासो हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय फिन खेबसे बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय दा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायना मोनथिखाबाय दा जोंना कमेन्टनि दावराव जागासिनो दं कन्ट्रभार्सि जागासिनो दं अनसुमै ब्रह्म बिथांनि दा बिथांखौहाय सोरबा जे गाज्रि कमेन्ट हरदों आरोखि बिराद गाज्रि कमेन्ट हरदों दा बिथाङा रागा जोंनानै दा ससियेल मिडियायाव माबा माबि बाथ्रा बुंदों आरोखि दा आं बे भिडिअनि गेजेरजों नैबेखौनो बुंनो सानगोन आरोखि नोंथांमोना मा बुंदों बेखौ उनाव नायलांदो आरोखि दे आं बिनि सिगां नैबे फंसे बाथ्राखौल' बुंगोन आरोखि जे कमेन्ट नङा होमबा कमेन्टनि थाखाय बेबायदि कन्ट्रभार्सि भिडिअ बा सोरखौबा रायनाय सोरखौबा बुंनाय सोरखौबा सोंखारिनाय दा ससियेल मिडियायाव गुबुंले नङा होमबा नोंथांमोन बेफोरबायदिया गुबुंले खालामो दा कमेन्टखौहाय जायफोर भिडिअ क्रिएटर कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोना कमेन्टखौहाय बांद्राय खर' सानाङा आरोखि दे साफा सानैया गाज्रि थाखायो साफा सानैया नेगेटिभ कमेन्ट हरखायो हाजाराव सासेयाहाय बेफोरबायदि थाखायो आरोखि नोंथांमोन जेरै बिदिया कमनखा नोंथांमोन जे कमेन्टनि थाखाय बारा खर' सानांगौ गैया आरोखि जे कन्टेन्ट क्रिएटर बिथांमोनफ्रा दा जानला मोनला मेसेज हरग्राफ्रा जानला मोनला हरबाय थाखागोनानो नों हाजारखि मोजां भिडिअ बानाय गाज्रि भिडिअ बानाय दा बुंखागोनानो आरोखि जे जायफोर बुंग्रा आरोखि बिसोरो लाजिनोबो रोंखाया आरो फेक प्रफाइल बानायनानै लाग्रा आरो फेक एकाउन्ट बानायनानै लाग्राखासो बिसोरो फेक एकाउन्ट बानायनानै लाग्रा सुबुंफ्रासो दा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट बांसिन खालामखायो आरोखि दा गोरोन्थिखौ नुदोंब्ला मोजाङै कमेन्ट खालामनानै दिन्थिनो हायो आरोखि बा खोन्थानो हायो फोरमायहरनो हायो दा बेनो आरोखि दा फेक प्रफाइल जायफोरना दा बिसोरसो बांसिन बेबायदि जे ससियेल मिडियायाव गुबुंले खालामो गाज्रि कमेन्ट हरो दा बेफोरखौ ओंखायनो बे अनसुमै दा ब्रह्म बे बिथाङाहाय जेबो खर' सानांगौ गैया आरोखि दा जायफोर गाज्रि मोननानै जे कमेन्ट हरदों दा बिसोरो बिदिनोखा होनजाबाय बिसोरखौ बुंनानै बादा होनो हानाय नङा आरोखि बोरै बादा होनो हानो बुंनानैलाय दा बारासो जायो आरोखि जे बेफोरबायदि जे भिडिअ लाबोयोबा कन्ट्रभार्सि भिडिअ लाबोयोबा बारासो जागोन आरोखि दा बिथाङा रागा जोंनानै खासि खालामनो नागिरदोंनो खम जाब्ला नोंथांमोन दा बिथाङा दाउला खासिबो गोगोम दंनो दा बिथाङा सासे बयजोंबो मिथिजानाय नङा होमबा कन्टेन्ट क्रिएटर जे बिथाङाबो दा गाज्रि मोनग्रा थाखाय साफा सानैया बेखायनो कमेन्टखौहाय जेबो खर' साना आरोखि गाज्रि मोननाङा आरोखि कमेन्टआ सोरबा गाज्रि मोजां हरखायो दा बेखायनो गावबागाव मोजां भिडिअ लाबाय थाबानो जाया आरोखि जे कन्टेन्टआ गाज्रि जा मोजां जा बेफोरा कमन जाखायो आरोखि जे हाजाराव सासेया थाखायो नङा होमबा नोंथांमोन दा आं गाज्रि मोनाबा अनसुमै ब्रह्म बिथांखौहाय फंसे बाथ्रा बुंबावनो आरोखि जे सेलेब्रिटि जानो थाखाय कमेन्टनि सायाव बेफोरबायदि कन्ट्रभार्सि भिडिअ दा लाबो जे रायजो राजाफ्रा बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोना आरोखि जे बांद्राय लाबोबाय थाना आरोखि जा गाज्रिया गाज्रिखा मोजाङा मोजांखा जेब्लायबो जे खामानि मावनायाव जे गाज्रि मानसिफ्रा जे मेगन साखायो नायनो हाखाया दा बेफोरखौ बुंनानै जेबो लाब गैया आरोखि दा आं भिडिअखौ बारा गोबाव लाबोनो सानाखै आरो जोबनायाव आं नैबे फंसे बाथ्राखौ बुंनो सानदों आरोखि जे माखासे जोंनि बर' सेंग्राफोराहाय दा माखासे सेंग्राफ्राबो जे ओरैनो एदावोबो आरोखि ओरैनो एदावो जंखायो दा माबायदि टाइपनि बे हिनजावा दे आं कमेन्ट हरोब्ला बा सोरबा कमेन्ट हरोब्ला माबायदि रिप्लाय होयो माबायदि टाइपनि दा बेफोरखौबो सोरबा नायो आरोखि दा बावैसोनो जेनेबा जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर गोबाङानो बांसिनानो सिख्लाफोरानो होनजायो जे सोरजोंबा थांनाय गुबुन हारिजों थांनाय सोरबा बोराय हौवाजों थांनाय दा सेंग्राफ्राबो होनजायो बोराय हौवाफ्राबो होनजायो दा बेफोरबायदि जालागासिनो दं आरोखि नोंथांमोन दा माखासे जोंनि हारिनि सुबुंफोराहाय आरोखि दा बेफोरनि सायाव सोरनावबा गाज्रि कमेन्ट हरफ्लाङो आरोखि जे एदाव हरफ्लाङो सोरबा जे जंखाय हरो सोरब्ला दा बेफोरखौ जेबो खर' सानांगौ गैया आरोखि कमेन्टनि सायाव जायफोर बे कन्टेन्ट क्रिएटर जे बिथांमोना आरोखि आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो खावलायबाय आरोखि नोंथांमोन अनसुमै ब्रह्म बिथाङाहाय मा फोरमायखो कमेन्टनि सायावहाय दा बांद्राय खर' सानांगौ गैया आरोखि दा नोंथांमोना खोनासंलांदो आरोखि बिथाङा मा बुंबावदों दा बिथाङा बिराद रागा जोंदों आरोखि जे बेनो आरोखि कमेन्टनि सायाव खर' सानांगौ जेबो दरखार गैया आरोखि सोरबा एदाव जंखायो कन्ट्रभार्सि भिडिअ जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव बेबायदि गुबुंले भिडिअ लाबोनो नाङा आरोखि दा बेखौनो आं खावलायबाय आरोखि दा नोंथांमोना खोनासंलांदो
अनसुमै ब्रह्म बिथाङा दा मा बुंलांबावदों? सावफ्रामना दोननाय फान्थावनि बायदि महर नोंनि लागोन नोंखौ फैयाबो लागोन नोंखौ फै नों आंनि खाथियाव दाउलाफोरखौ खासि खालामनाय बायदि खासि खालामनानै होगोन आं मा सानदों नोंलाय गावखौ मा सानदों हो नोंनि उनथिंजाय सासे गसंब्ला आंनि उनथिं 10-12 जन गसंगोन मिथिबाय एदावना दालाखा दाउ बिमासो गुबुनफोरखौलाय मा बुंबावनो गावनि हारिनि मानसियानो एसेबां गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामोब्ला नोंसोरो माबायदि भिडिअखौ नायनो लुगैयो नोंसोरलाय आंनिफ्राय मा बेलाय हरसेयावनो आंनो लायनो बिल्डिं लुनानै होगोन लायनो आसाम टाइप न' लुना होगोन लायनो बे फेसबुकनि 15,000 10,000खौ आं लायनो खामायनाङा लायनो सोर नोंलाय फैलाय खाथियाव आरो सासे बर' सुबुं दंबावो सानै आंखौ बेबायदि मेसेज खालामदों सासे दंबायो सासेयाथ' ओरैबायदि लेथ्रा मैला कमेन्ट खालामखादोंना साला गावखौनो बिराद मोजां बुंनाय बायदि मोनदों गावनि आखलखौ दिन्थिना लादों आंनि सिगाङाव फै नोङो आंनि खाथियाव फै थु नोंखौ लागोना आंखौ लायनो लानांगौ आं लायनो लानांगौ लायनो बिखौ लागोन आं नोंखौ फै जमनानै दंखायो आङो फै लागोन आङो नोंखौ फै नों मिथिगौ आंनि न'खरावहाय जेसेबां दाउला खासि दङ आं खासि खालामजोबखानायखा फै नोङो बेनिखायनो नोंखौ लागोन आं मोजाङैनो लागोन रेडि खालामना दोनखादों आङो हालदै सालदै थाव साव खुन्दुं सुन्दुं गासिबो दंजोबखायो जल्दि फै नोङो